खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ बारग' NDFB नि जेंना सुस्रांनो थाखाय हादोरनि नखर मन्त्रि अमित शाहखौ छत्तीसगढ़आव लोगो हमहैदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि मोनसे हानजाया मैया हादोरनि नखर मन्त्रि अमित शाह, हुम सेक्रेटारि अजय कुमार भाल्ला, IB डाइरेक्टर तपन डेका आरो गोबां हादोरनि मावख'गिरिफोरजों भारत हादरनि गासै बिग्रायारि आफादफोर जाय हाथियार दोनथ'ना गोजोन फारसे फैबाय बै आफादफोरनि थाखाय जेंनाखौ लानानै गुवारै सावरायलायदों नखर मन्त्रि बिथांजों। जोबथेसालियाव थानाय बारग' NDFB नि जेंनाफोरखौ बोस्रांनाय, बिथांमोनखौ उदां खालामनाय, आद्रा थानाय अनसुंथाइखौ होफुंनाय बायदि जेंनाफोरखौ सावरायलायनाय जायो। खौरां मोननाय बायदिब्ला हादोरनि नखर मन्त्रि अमित शाहखौ थाबैनो बारग' NDFB नि आद्रा थानाय जेंनाफोरखौ सुस्रांना होगोन होनना खोथा होयो। मैयानि बे सावरायलायनाय BTRनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, एक्स NDFB वेलफेयार एस'सिएशननि गाहाय नेहाथारि दिलरन्जन नार्जारि, लोगो आफादगिरि बिनुएल औवारि, नेहाथारि BK अलंबार आरो रां लाथुमगिरि सहेल औवारि बिथांमोना बाहागो लायो। लोगोसे आद्रा थानाय BTR गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ गोख्रोङै खामानि मावनो खावलायदेरो हादोरनि नखर मन्त्रि अमित शाहखौ। खौरां मोननाय बायदिब्ला फैगौ सप्तायाव हादोरनि नखर मन्त्रि अमित शाहनि बिथोन बायदि आसामाव हुम सेक्रेटारि अजय कुमार भाल्ला आरो IB डाइरेक्टर तपन डेकाया नुजाथिफैगोन आरो बारग' NDFB नि जेंनाखौ गोख्रों सुस्रां जागोनखौ मिजिंथिनो हायो। BTR खुंथायनि आबुं 4 बोसोर फालिदों भेरगावआव उइ आर टुगेदार फर इउआर फिउचार टु मेक इट बेटार बे मोन्थोरजों मैया BTR सोरखारा खुंथाया आबुं 4 बोसोर जानायनि मैया भेरगावनि स्टेडियामाव गोजोननाय फालिदों। गोजोर गोजोनथि गोरोबलायनाय आरो खौसेथि गायसनफिननायखौ गाजा गोमजायै फालियो लोब लोब हारि माहारिनि रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों। बेजों लोब्बा लाखिना BTR सोरखारा 60 बोसोर जानाय सा 7 मुंदांखा गेलेगिरिफोरनो खनसेल' अनसुंथाइ बावहरनाय सा 241 सुबुंनो हानि पाट्टा होनाय, हारिमु बिथिङाव बिहोमा होनाय गुनबुति बसुमतारीनो नीलेश्वर ब्रह्म बान्था, सा 100 जौगालु ना फिसिगिरिफोरनो बान्था आरो गासै मोन 26 गुबुन गुबुन NGO एजेन्सिफोरनो बान्था राननाय जायो। मैयानि हाबाफारियाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बराय बिबुंथि लाखियो आरो BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा थांनाय 4 बोसोर समाव मावनाय जौगालु बिथांखि खामानि आरो फैबाय थानाय समाव मा बिथांखिफोर लाना खामानि मावनो नागिरदों बिनि सोमोन्दै गुवारै बाहागो लानाय रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंफोरना बिबुंथि लाखियो। BTRनि गासै MLA, EM, MCLA, UPPLनि दोलोनि दैदेनगिरिफोर, BJPनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो आरो आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, रायजो सभानि MP रोंगोरा नार्जारि बिथांमोनाबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। लोगोसे देग्लायनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ मिस्ट्रेस अनुराधा कइरालानो होनो फोसावो। दालां गैयिनि जाहोनाव बिजयनगर गामिया गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों भुगिनांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव बियाबनि बेन्दोङाव गोग्लैनाय बिजयनगर गामिया दालां गैयिनि जाहोनाव थांनाय गोबाव समनिफ्रायनो फरायसा फरायसुलिफोरजों लोगोसे रायजो राजाफोरा थांलाय फैलाय खालामनो थाखाय दुखु खस्थ'नि गेजेरजों सैनांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिजयनगर गामिनि RCC दालाङा थांनाय 2017 मायथाइयावनो जुरिजेनदोंमोन होनना बिजयनगर गामिनि रायजो राजाफोरा मिथिहोयो। गहपुर बनरगावनि रतन बसुमतारीया हायद्राबादाव खामानि मावनो थांनायाव ट्रेन स्टेशनाव आन्दायनानै थाबोदों। गहपुर बनरगावनि रतन बसुमतारीया हायद्राबादाव खामानि मावनो थांनायाव न' फारसे गिदिंफिननाय राजमुन्द्रा ट्रेन स्टेशनाव
गाखोबोनायाव जयसन्डी स्टेशनाव आन्दायनानै थाबोयो। थाफानाय लोगोफोर आरो नखरा गोबां नागिरसेयावबो दिनैसिम नागिरनानै मोनाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। थाफानाय लोगोफोरा बुंनाय बायदिब्ला बागालिया स्टेज नङाब्ला जयसन्डी पाहार जंसनाव गोमादों सावगारिनि रतन बसुमतारीखौ सोरबाफोर नुदोंब्ला नखराव खौरां हरनो थाखाय 7896856471 जानबुं अनजिमायाव कल हरनो हागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।